टमेट'ना जोंना जोंहा गरसेखौ आलासि जाफैदों हामजेनाव। हाय लोगोफोर, आं दिनै मा संदों आं नोंसिनि एसे दिन्थिनि दे। दिनै आलासि फैगोन। नै बेयाव दङ टमेट'जों नाजों आरो नैबेयावहाय एवगासिनो आङो बयलारजों आलुजों। नैबेयाव दङ अमा एवनाय, ग्रेभि बानायखादों आं लोगोफोर। आलासि फैगोन नालाय बेखायनो दिनैहाय ओंख्रिया मोननै मोनथाम संदों आरो। फैगासिनो दं आलासिफ्रा। जा अखाबो हादोंमोन ना दहाय, बेखायनो आलासिखौ फैगोन ना फैला सानदोंमोन। ओमफ्राय अमाथ' एवखांखाबायमोन, ओमफ्राय दा नै संफिनजोब्बाय आरो दासो बेलासिबाय। दा बिदिनो 2थासो जाबाय, संगासिनो दं आं लोगोफोर। फुरा गोदौगासिनो नै टमेट'जों नाजोंआ। आलासिफोरखौ नाहरसां फैदोंना फैयाखै लामाजों एसे। जोंनि आलासिफोरखौ सोर साननो हागौ आरो जोंनि आफानि फंबाय आरो बिदानि हिन्जाव फैगोन आरो आलासिया। कुसुगावनिफ्राय फैगासिनो, अखा हानायखाय लेट जादों। गैया माथो दाबो सफैया। आंनि बिहाव बिखुनजो जायो आरो, ओमफ्राय बिबोनां सासे फैगोन। अननानै गोदानै नायनायफोरा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामनानै हो लोगोफोर। दिनैसो जि मोजां बारदों, एखमबा नांगौबा मोना बे बिबारखौ आङो। जैदिन फुजा होआ ओइदिनसो बांसिन बारो। दाउ ब्रयलार मोननायजों आलासिफोर सफैनायजों जाबाय लोगोफोर। ज' ओंखाम जाबाय नै जोंहा। आफा दंमोन आरो आफाया जाखांबाय। जादो, मा ओंख्रि जाखो? ओंख्रिया दङ अमा एवनाय, दाउ बयलार, आलु, टमेट'ना जोंना जोंहा गरसेखौ आलासि जाफैदों हामजेनाव। नानि आं बिबोनां आंनि बिबोजालि गैया जाहोनानै थांबाय मालाय बाजार जाहैबाय। जोंहा दा बिहामजो फिसाजो बिजावजालि ज' बिखुनजो जालायलायबाय। ओंख्रियाबो जि गोथाव गोथाव। दाउखौ होनदों। थांनो ओंखारबाय नालाय आइमोना, दा बेखायनो सनमान लाबाय थांनोसैखाय। औ औ नायलांदो दखानाव। औ डक्टरनाव नायजालांनो होननाया। गाबोन थाफैनो हागौ आं। औ, ओरैनो बेरायनो। थांफिनसै आलासिफोरा। औ औ दे। औ। औ। थांफिनबाय नै आलासिफोरा। आंनि ब्लगखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय आं लोगोफोर। औ।